दा फंनैसो इसोरनि बाथ्रा सावरायगोन। बयनिख्रुइ गोनांसिन बिषया दिनैहाय इसोरनि बाथ्राथ' गोनां, नाथाय जोंनि बे दिना बयनिख्रुइ गोनांसिना आरज। जों नोजोर होनांगोन, जों साननांगोन, आंनि जिउ, नोंथांनि जिउ, सोरनिबा न'खर, जोंनि बे मण्डलीनि अबस्था मा जालांदों, संसारा मा जालांदों, बेफोरखौ नोजोर होनानै जोङो फोरबोनियाव खरसा खालामनानैहाय माबा मोनसे मावनो हायो नामा जोंलाय सासे फोथायारि हिसाबै नैबे साननाय हनायखौनो लानानै जों जेब्लायबो आरज खालामो। बेनिखायनो आरजआनो गाहाय। आङो रेडि खालामनानै 10 सप्ताहसो आङो बेबायदि लिस्ट खालामनानै लाबोखादों। बे आरजआव थांनायनि सिगां सुंद'यै इसोरनि रावखौ बुंनो थाखाय आं थामथिम जाबाय। माथाय 7:5 आं फरायनि। दिन्थिफ्लाग्राफोर, नोंसोरो गाव गावनि मेगननिफ्राय बनसावथिखौ एरख'नानै गारदो, अब्लासो नोंसोरो रोखा रोखा नुनो हागोन आरो गावसोरनि बिदा नङाब्ला फंबायनि मेगननिफ्राय दंफां गुन्द्रिखौ एरख'नानै होनो हागोन। इसोरा बे गोथार बाइबेलसारि फरायनायनि गेजेरजों दिनैनि आरज मोनाबिलियाव गिबियावनो गावनि मेगननि मैलाखौ साबग्रो। फंसे रावावथ' बुङोब्ला जिसुआ माबा मोनसे फोरोंनो नागिरदों। बे फोरोंनायनि गाहाय आयदाया गिबियावनो नोंनि मेगननि मैलाखौ फोसाबग्रो होननानै बुंदों। बिनि ओंथिया जाबाय सिगां नोंनि गोसोनि मैलाखौ फोसाबग्रो एबा गोसोनि पापखौ सुस्रांना लाग्रो, बिनि उनावसो नों गुबुनखौ हेफाजाब खालाम। जिसुनि बुंनाय गाहाय थांखिया बेनो। नोंनि गोसोनि मैला पापफोरखौ नोङो सुस्रांनानै लागोन, गावखौ साफा खालामगोन, बिनि उनावसो नों गुबुनखौ नोङो हेफाजाब खालाम। सरासनस्रायै जोङो आदमनि बंस जानायखाय, पापआ जोंनियाव थानायखाय माखासे आखुथायफोर जोंनियावहाय बयनियावबो खम बेसि एसे सिनियावबा गोबां हिसाबै जोंनियाव गाज्रि आखुफ्रा थाथारो। मानसिया जेब्लाबो गावनि गोरोन्थि, गावनि दाय, गावनि पापफोरखौ दोननानै एकदमबारे गुबुननि गोरोन्थिफोरखौ नुग्रोथारो। बे मानसिनि मोनसे नेचार। खम बेसि परिबेनैब्लाबो बयनियावबो दं, होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा बादि मोनो आं। जोङो गावनिखौ एसे दोनथ'नानै जेब्लाबो गुबुननि सायावहाय माबा माबि नायसननाय, माबा माबि खोनानाय, माबा माबि भुलफोर हमनाय, मानसिया जेब्लाबो गावनिखौ नङालासेनो गुबुनखौहाय भुल हमदों। बे खोथाया नंथारखागौ। आरो मानसिया जेब्लाबो गुबुनखौ दाय, एसेयावनो गोरोन्थि, खिन्थु गावखौ नङा। बिदिनो मानसिया जेब्लाबो गाज्रिखौ गुबुननिखौ रोखा नुयो, गावनिखौ नुथारा। बेबायदिनो मानसिया जेब्लाबो गुबुननिखौ मा होनो उदायै, रोङै, जायैखौ नुगोन, गावनिखौल' जानाय नुनाय। बेबायदिनो मानसिया जेब्लाबो गुबुननि सायाव नोजोर होयो, नाथाय जिसुनि फोरोंनाया बेबादि नङा। नों गावनो सिगां फोसाबग्रो, गावखौनो फोसाबग्रो। पाप खेमान नों मोनगोन। प्रथमावहाय नों पाप खेमान, बिनि उनावसो नों गुबुनखौ हेफाजाब होयो। जायफोरखौ फोरोंनो नोजोर होनाय थांखिया बेबादि। दा बे बाथ्राखौनो बुजिनो मोनसे जानाय बास्तब बाइबेलनि जाथायखौनो सुंद' बुंनो थाखाय हास्थायदों। जहननि 8:3 - 13 फरायोब्ला जों बयबो मिथिखानाय मोनसे जाथाय दङ। बे जाथाया जाबाय सासे आइजोआ जोनाहारियाव गोग्लैनानै गोब्राबनाय हमजानाय आइजोनि बाथ्रा। जिसुआ जेब्लायबो फुङावनो थांनानै मन्दिराव थांनानै इसोरनि गाहाम रादाबखौ फोसावोमोन। बै दिनखालिबो जिसु ख्रिस्ट'आ फुङावनो थांनानै मन्दिरनि लांगोनाव गाहाम रादाबखौ फोरोंगासिनो दंमोन। बे समावनो दाफासे मानसिफ्रा जाहैबाय, बेवहाय धोरोम गुरुफोर दंमोन, आयेन गुरुफोर दङमोन, माखासे फारिसाइसफोर दङमोन। बिसोरो बे जोनारियाव हमजानाय हिनजावखौ लाबोनानै जिसुनि खाथियावहाय सोंथि सोंफैदों।
ओइ फोरोंगिरि फोरोंग्रा नैबे हिनजावा जोनाहारियाव हमजाबाय जोंनि मसिनि आयेनाव दङ सोरबा जुदि जोनाहारियाव हमजायोब्ला बेखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ नोंथाङा मा होननानै बुङो जेब्ला बे सोंथिखौ सोंदों अब्ला जिसुआ गंग्लायनानै बियो आसिजों माबा मोनसे हायाव लिरबाय नाथाय बै आयेन गुरु फारिसाइफ्रा जिसुखौ फासायनो थाखाय खनले खनले बियाव सोंदों जोङो मा खालामनांगौ नै बियो जोनाहारियाव जाबाय जेब्ला खनले खनले सोंदों अब्ला जिसुआ आयेन गुरु आरो फारिसाइफोरनि मोखांखौ नायहरनानै बियो बुंबाय जाय मानसिया मोनसेबो पाप गैया मोनसेबो पाप मावाखै बे मानसियानो गिबिसिन अन्थाइ खुबैग्रोदों जिसुआ बेबादि फिननाय होनानै आरोबाव बे हायाव लिरफिननो हमबाय जेब्ला बे रावखौ जेब्ला खोनादों आयेन गुरुफ्रा फरिसीफ्रा बेवहाय जेब्ला ध्यान खालामो बे मानसिफ्रा 20 जननिफ्राय गैयाब्लाबो 40 जननि गेजेराव दङमोन बे आइजोखौ अमा लाबोनाया ओमफ्राय थांफिननाय बाथ्राखौ नायोब्ला बेयाव एसे उन्दै गथ'फोरबो दंमोन जेब्ला जिसुआ बे खोथाखौ बुंदों जायानो मोनसेबो पाप मावाखै बे मानसियानो गिबिसिन बे हिनजावखौ अन्थाइजों खुबैदों बे बाथ्राया जिसुनि बुंनाया बिसोरनि जिबनाव ओरैबायदि मोनसे मोनदांनाय सिनायनाय गावखौ रोखा जादों जुदिउ जोनाहारियाव गोलैयाखै जुदिउ मानसि सिथाराखै अब्लाबो फारिसाइफ्रा आयेन गुरुफ्रा बे दाफायावहाय दाय हमनानै बे आइजोखौ खुबैथारनो थांखि जानानै फैनाय मानसिफ्रा मोनदांदों गाव गावनि गोरोन्थिखौहाय जोंहाबो माबा मोनसे पाप दङ एकदम मोनदांथारनायखायनो बिसोरो एकदम साफा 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 बिसोरो गासैबो आन्दायलांबाय जेब्ला आन्दायलांजोब्बाय लिरनायखौ दोनथ'नानै जिसु ख्रिस्ट'आ नायोब्ला रावबो गैला बे आइजोखौ सोंबाय मानसिफ्रा बहा थांखो नोंखौ दाय बिसोरो दाय हमाखै ने ओहो दाय हमाखै बिसोर थांजोब्बाय आंबो नोंखौ दाय हमदों नोङो आरोबाव पाप दाखालामसै थांदों नैबेयाव ओरैबायदि मोजां सावगारि बेरखांदों बै आयेन गुरु फारिसाइफ्रा एकदम बिसोरो गावसोरखौ जेब्लायबो गोथार होनना सानदोंमोन गावनि पापमाखौनो गावनि गोसोनि मैलाखौ बिसोरो नुथाराखैमोन मानोना जानो हागौ बिसोरो माब्लाबाबो जोनाहारियाव गोग्लैयाखै जानो हागौ बिसोर माब्लाबाबो मानसि बुथाराखै जानो हागौ बिसोरो माब्लाबाबो बिनिखायनो बेखिनिखौ लानानै बिसोर बिराद हाखा जों थिगैनो दं बे थिगैनो दं होननानै मोजां साननानै बिसोरो गुबुननो मोजां मोजां फोरोङो आरो बेबादिनो गावसोरखौ थारिखथा दिन्थियो नाथाय बे फंसे सोदोबा बिसोरखौ मोनदांहोदों जे जोंनियावबो गोरोन्थि दं आं ओरैबायदि हामजायो बे जिसुनि बिसार खालामनायखौहाय बिनि एन्सारा आंनि बादिब्ला खुबैथारदो बेखौहाय आयेनाव लिरखानाय दङ फारिसाइफ्रा एरैनो लाबोआखै शास्त्राव होजानाय आयेनखौनो जिसुनो खोन्थाखादों मुसिनि आयेनाव दंखायो सोरबा जुदि जोनाहारियाव गोलैयोब्ला बेखौ हमनानै अन्थाइजों खुबैथारनो मोनो बेखौ खुबैथारनायनि थैनि दायआ खुबैथारग्रानि नङा जाया पाप मावदों बिनि सायावनो बिनि पापनि थैया थागोन लिरनाय दंखायो बिनिखायनो जिसुआ मा बुंनो होननानैहाय बियाव सोंफैदोंमोन नाथाय जिसुआ इसोरमोनखाय बियो खुबैथारनांगौ नाङाब्लाथ' एकदम जिसुआ दहरा मोनबायमोन गोरोन्थि जाबायमोन बे इसोरनि फिसा बियो बोरै गोरोन्थि खालामनो हागौ बिनि एन्सारा ओरैबायदि स्मुथ एखे नंथारगौ जाया जेबो पाप खालामाखै बिनो खुबैग्रोदो दा खुबैलासे खुबैनो थोनदों नाथाय खुबैनो थोननायनि गेजेरजोंनो गावबा गावखौ मोनदांनो हादों जोंबो माथो उदायथारा होननानैहाय दा अनजाग्रा ख्रिस्ट लोगोफोर आयेन गुरुफ्रा आरो फारिसाइफ्रा गासै गावखौ जिसुनि बुंनायजों मोनदांदों गावनि पापखौहाय एकदम मोनदांथारदों
दिनै गाबोन पाप मावनानै गेजेराव हाबफैयो गोबां मानसिफोर थायो अनजाथि ख्रिस्ट' लोगोफोर जाय मानसिफ्रा बोसोराव खनसेबो गिजा हाबा जाय मानसिफ्रा गिजानिफ्राय खारनो जाय मानसिफ्रा आर'ज प्रार्थनायाव खालामा जेब्ला जों बाइबेल ध्यान खालामगोन एकदम बे मानसिफ्रा इसोरनि देखौ पाप मावनानै बेबादिबो थायो मण्डलिफ्रावहाय गेदेर पाप मावनानै साफा सानैया गिर्जा हाबमा इसोरनिफ्राय गोजान थानाय फेल'शिपनिफ्राय गोजान थानाय बेबादिखौ जोंनि मेगनफ्रा गोलायनानै जोंबो सानफ्राङो बियो एकदम पाप दंथारो बेनिखायनो गिजावनो फैया बेनिखायनो बोसोराव खेबसेबो बियो गिर्जा हाबमा निस्सय बिनियावहाय पाप दङ जोङो आइडिया खालामो पाप दंथारो बिनियाव होननानै जों आइडिया खालामो ओमफ्राय आइडिया गाज्रिथारबो नङा जों हमनो हायो जोंनो इसोरा गियान दंखायो बियो मानो हामा एसे हमनो हायो नाथाय इसोरा जि बाथ्राखौ लानानै मेगननि जाबोरखौ गावनि मेगननिखौ एरख'गोन आरो गुबुननिखौ नोंनि मेगननि जाबोरखौ एरख'खांनायनि उनावसो गुबुननिखौ एरख'नायनि बोसोना बेनो जोङो गुबुननिखौल' दाय नुयो गुबुनखौल' पापि नुयो नाथाय जोंबो दे जोंना हारियाव खालामाखै जोङो गोबां मानसि उन्दैनिफ्राय जौआखौ थोबसे मोनखायाखै सिखावबो खावाखै बोरायबाय थाखा फैसाबोसो गावहानो दंजाखायो बिनिखायनो सोलिनायबो जायाखै गोबां पापफ्रानो गैया नै बेफोरखौ लानानै जोङो समावहाय गावखौ थिग होननानै गिर्जा हाबै मानसिखौ नुयो अख्रा मानसिखौ नुयो जौ लोंग्राखौ नुयो सिखावखौ जों फाखि बादि नुयो नाथाय जिसुआ जोंखौ बेनि गेजेरजोंहायनो मेगननि मैला माने बे मेगननि मैलाजों जोंनि गोसो सिङाव मावफानाय पाप मैलाखौसो जिसुआनि बिजाबावहाय गोसोआखौनो बयनिख्रुइ गाज्रिसिन होननानै बुंदों जोङो मानसि नुनाय आखुथायजों पाप मावाखैब्लाबो नै जोंनि बे गोसोआव गोबां पापखौ रावबो मिथिया सिनायाजासे जों मावबाय थायो दा जिसु ख्रिस्ट'नि बुंनाया बेनो जोङो मोजांब्लाबो जोंनि सिङाव थानाय जिनाखि पापफोर बेनो जोंनि मेगनाव थानाय जोंनि मेगननि बनसावथि मैला बेखौ एख'नानै गारगो बिनिखायनो जों दिनै बे मोनाबिलियावहाय जोङो एसे साननि बै जोनाहारि एक बोसोराव खनसेबो गिर्जा हाबैया बेथ' नोरोगाव थांगोन खाथा बियो नों फोरबोनि खाथियाव फैयाब्ला नों माबोरै सोरगोआव थांनो हागौ बे नोरोगाव थांखागोन बोसोराव खनसेल' गिर्जा हाबग्रा बर'दिनावल' नङाब्ला बेयावबो हाबबावा बिसोर गासैबो नोरोगावबो थांजोबगोन बिसोर गाज्रि मोनब्लाबो बे एकदम सैथो जेब्ला बाइबेलखौ नायो बियो सैथो नाथाय बे बोसोरसेयाव खनसेबो पाप मावनो गुलि गुलि पाप मावनानै थानाय मानसिफ्रा जि जायगायाव थांगोन जोंबो मेगननि सावथिखौ मेगननि बन गुन्द्राखौ एख'नानै गारालाजोंबो बे एखे जायगायाव थांगोन जिसुआ बे मेगननि मैला माने जोंनि गोसो गोरबोआव जोंनि जिउआव गोसो गोरबोजों मावफानानै थानाय सानख'नानै थानाय गोसोनि कल्पनाजोंहाय मावफानाय पापखौनो मेगननि मैलाजोंहाय बानजायो बे जाबाय जोंनि जिबनाव मावफानाय जों गोबां समावहाय जों बे गोसोखौथ' रावबो नुवा जाबाय नालाय मानसिया मोजां रायज्लायोब्ला लोंना जायाब्ला गिर्जायाव रेगुलार हाबोब्ला प्रार्थनाफ्राव फैयोब्ला गिर्जानि प्रग्रामफ्राव बाहागो लायोब्ला थिगैनो दङलै मोजांथार जों मोजां सानखायो खिन्थु इसोरनि देखाव बै गोरबोआवहाय बेसेबांसिम मोजां इसोरा सिंनिखौसो नायो जों सानैखौ नायो जों गिर्जा हाबनायखौ नायो आर'ज खालामनायखौ नायो गिर्जाजों लोगो लानायखौ नायो खिन्थु बिनि सिङाव बे जेनाखि बन सावथि मेगननि मैला जों बेखौ जों मेगनजों नुवा बे जाबाय जोंनि गोसो गोरबोआवहाय साननाय हनायजों मावनायफोरखौहाय जों मेगनजों नुवा जिसुआ बे फिदिंनायनि रावनि गेजेरजों जोंनि गोसो सिङाव थाखुमानाय मैला गोबां समाव आङो नंखाय बाखाय आखल मावनाय दांनायखौ खालामनाङो नामा जोङो बे मोनाबिलिनि समाव गुबुनखौ नङा गावखौसो सानो आंहा माब्लाबा नंखाय बाखाय सोरखौबा बोराबनाङो नामा बाथ्रा खोनानानै
आङो माब्लाबा एसेयावनो माबा मोनसे सोरनिबा रावजोंहाय राग जोंखाङो नामा बेफोरनो जोंनि मेगननि मैलाया बेखौनो जिसु ख्रिस्टआ एखनब्लानि सायाव गाज्रि साननायफोरखौनो माब्लाबा माब्लाबा गावनि थाखायल' सानो जों सानफ्रोमबो गिजावलाय हाबो आर'जावबो फैयो मोजां गिजानि मावनाय दांनायफ्राव बाहागो लायो थेवब्लाबो गोसो गोरबोआवहाय गावनि थाखायल' नोजोर होनाय गावनि थाखायल' थैथोंनाय गावनि थाखाय माबा मोनसे साननाय बेफोरनो मैला बेनिखायनो अनजाग्रा बे मोनाबिलियाव बे गोसोनि मैलाखौनो एख'नानै गारनो थाखाय बे बाथ्राखौ खोनानायजों लोगोसे जोङो हास्थायो जेब्ला जोङो बे रावबो नुयै गोसो सिङाव थानाय मैलाखौ एरख'गोन जोङो जोंनि बे गोरोन्थिफोरखौहाय फोरबोनिफ्राय पाप निमाहा मोनगोन बिनि उनावसो नोङो गुबुननि थाखाय हाबा माव फोरबोनिफ्रायनो नोंहा मैला थानायावनो नों बोरै गुबुननि मेगननि मैलाखौ नुनो हागोन नोंनो पाप थानानैहाय गुबुनखौ नों बोरै बानजायनो हागोन बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर बे जिसु ख्रिस्टनि मेगननि मैलाखौ एख'नानै गारनो थोननाय आयदानि गेजेरजों दिनै बे मोनाबिलियाव जों बेखौनो थिरांथा खालामनि जों गोबां गोरोन्थि मावो जोङो जेनारै खालामाखै सिखाव खावाखै सोलैयाखै रावजोंबो बुलायाखै नाथाय नैबे गोसोआवहाय गोबां मैला थायो गोसोआनो बयनिख्रुइबो गाज्रिसिन बेनिखायनो जों बे बाथ्रानि गेजेरजों जों गोसोनि मैलाखौ एरख'नानै गारनि आरो जोङो जोंनि मावनाय गोरोन्थिनिफ्राय फोरबोनिफ्राय पाप निमाहा मोननो थाखाय हास्थायनि खोनासंग्रा साफ्रोमबो गोथों आरो नोंखौ जों थाबायनो हाथोंसै आं बेखिनिखौनो बुंना दोनथ'बाय